Welcome back to my YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बनायनायाव थाबाय आं दिनै लोगोनियाव दंफैयो ओंखाम जानो फैदों मानोना 22 एप्रिलावहाय आंनि हाबा दं नालाय बेखायनो आंखौ ओंखाम जानो लिंहरनायखाय फैबाय आङो नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासिम लोगोसे आब'बो दं आरो जोङो दायो जानो रेडि जाबाय आरोना मा ओंख्रि संखो दिन्थिलांनोसै र' भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो नोंथांमोना जादों ना गोरान होनायखाय ना गोथांसो ना गोथांखौ मा खालामना होखो रुबाय नैबे जि आं नैबेखौनो साबसिन मोनो नै एसे रेड गोनांखौ बेना मा नाम मोनलाय दिबिका अरु अरिअ आयौ हौवाना हिनजाव जाखो बे अरिअ हौवा ए ओमफ्राय नै गुफुरा हिनजाव मा नाम किउटि अ देरथारबाय माथो बेलाय आं उन्दैयाव नुनायानो अखाजों लरायजोबथारबाय बिबारा नै इहा जायासै आगै गैथार बिहा नै जि अनथावथाव दे बियो बेनो दुइसिन बयनिफ्रायबो बेनो दुइसिन नै बिबारा ओंखाम संग्राया गोदान बिसोरना नै जि गावदांदां नायलाय बियो बिबारा नैबेथ' लाखिनो हालायासै नै एबार नायनोसै मा मोनखो बेयावथ' गैखाया खोमा बैयावसो दंहैजोबो खोमा नै थावा ओमफ्राय इयो मा बुस्थु ना भाजा आरो मा दंथाय र' दाइसे देखायजोबनोसै आं माबा माबि दंलाबायो नै ओमफ्राय ओरै सिङाव एसे देखायनोसै आं अ जाखांजोब्बाय फिसाफ्रा बिसोरनिया न' गोदाना फैदो नै जि फैजोब्बाय दाना जाखांनानै हनै मायाव गाखोदों नै दंफैयो दा देरथारबाय माथो ने नै बिसिनिया ओंखाम संग्रायाव नै अदाबाबो जि मोजां बानायदों अदाबा नै जि मोजां ओमफ्राय ओरै माबा दङ मोनथाम माबा माबि दं गुफुरथार बियो नायलाय जि गुफुर बेनो गुफुरसि
이래. 카렌 당하와이. kumsi जाबाय दै. मोनजासिगोन जाग्रोनि. नै जानो एकदम माने फुरलाला खारेनानो नै जासिगोन बिथाङा जानो थिनगासिनो आंखौ जानोसै बिदिबा दे